खुलुमबाय गिबि नोंथांनिसिम निउस पर्टेलनिसिम आंनि खुलुमनाय थाबाय। दा जोङो गामि आफादा सालमारा गलबिल गामि आफादा आरो बे गामि आफादनि आं गाहाय नेहाथारि। बे गामि आफादा जोंनि जि गोजाम धोरोम बाथौ धोरोमखौ जोङो आगोलनिफ्रायनो फुजिबाय थादों आरो जों दिनै गोग्गोमै गाजा गोमजायै खुंफुंनाया दिनै 5 बोसोराव आगान सुरबाय। बे 5 बोसोराव जि जोंनि गामि आफादनि सुबुंफोरा मानसिफोरा गासैबो जे धोरोमा दि बर'नि धोरोमा बे गोजाम धोरोम बे बाथौ धोरोमा जों सिबिनांगौ जोंनि धोरोम बेखौ गासैनि माने गोसोआव जोङो सोना होनो हादों आरो बेबायदिनो बे लेखायैनो बिथांमोनाबो बे जोंनि जि धोरोमखौ सिबिनायाव गाजा गोमजायै ओंखारबोदों। बेयाव आङो गाहाय नेहाथारि हिसाबै गामि आफादनि आं रोजा रोजा साबायखर बिथांमोननिसिम थायो। आरो जोंनिया दा नैबे सालमारा गलबिल जि गामि आफाद बे गामि आफादा जोंनि जि सानथामनि हाबाफारि लानाय गोग्गोमैनो जि लानाय मैया सानसेसो जानो हांबाय। नै दिनैया नैथि सानाव आगान सुरदों, गाबोननो जोबथा सान जागोन। आरो दा जोंनिया मन्दिरखौ लुनायनि जि हाबाफारि बे हाबाफारिखौबो जोङो जोंनि डनेसन महरै जों लादो। जाय जेसेबां गोसो बेबायदियैनो थारमाने डनेसनखौ होनो हायो। सोरबा माने रड होदो 2 कुइन्टेल 1 कुइन्टेल, सोरबा सिमेन्ट होदो 10 बेग 20 बेग 50 बेगहालागै होनाय दङ। आरो बेबायदिनो गोबां आरो बाहेरानिफ्राय फैदो। दा जोङो थांखिया जोंनिया बेनो जे धोरोमखौ जों सिबिनांगौ हारि जाथि हिसाबै। आरो जोङो थानसालि गैयाबा जोंनि सिनायथियाबो जेबो थाया गामि आफादाव। ओंखायनो जोङो जे थानसालिखौ जोंनो नांथारगौ हिसाबै जोङो गामि आफादाव रायजो आफादाव सावरायलायनानै बेखौ माबायदि जोङो थानसालिखौ जाफुंहोनो हायो बेनि थांखिखौ जों लागासिनो दङ। जों गामि आफादा जिमानखिनि डनेसन बेनि बादैबो जों गुबुन गुबुन माने रायजो राजानिबो जि बायबांसा मोनो बेखौ जोङो नाजादों। सरकारनिफ्रायबो जों मोनाखैबाबो थेवबो सरकारनिबो जोङो एसे खावलायहरदों। आरो दानि जि गोदान सरकार बिथांमोनखौबो जों खावलायो आङो गाहाय नेहाथारि हिसाबै जे धोरोमनि जि थानसालि बे थानसालियाव एसे सरकारनिफ्राय जोङो जुदि मोनोब्ला जों जथेस्थ' गामि आफादनि जानानै आङो साबायखर बावगोन बिथांमोनखौ। दा बेयाव गामि दरसे होननानै गुबुन गामिनि बाथ्रा गैया। जोंहा गामि दरसेयानो साहा सालमारा जोंहा सुबा मोनसे थायो, खोला सालमारा दङ जा। जों दरसे गामियानो जोङो बेखौ खुंनायनि लाहार फाहार खालामदों। गामिया आर'ज हान्जा बाहागो लाफैदों, थारैनो नंमारगौ नामा? इयाव जोङो नैबे देग्लाय जोङो बिथांखि हिसाबै जोङो जोंनि पद्मानन्द धोरोमारि बाथौ गौथुमनि बेन्दोङाव 7-8 गामि दङ, गासैखौबो जों हांख्रायदो जे जोंनि नैबे जि थानसालियाव नोंथांमोना गासैबो ज' फैनानै जोंनि बेयाव आर'ज गाबनायनि मान बावनायजों लोगोसे बिथांमोनखौ आर'ज गाबनायनि माने हांख्रायहरदो, बाहागो लाफैदो। आरो दिनै नैबे हाबाफारि हिसाबैनो बिथांमोना फैदो जोंनि हांख्रायनाय लेखा आरो दिनै गाबगासिनो दङ। गाबोननि हाबाफारिया जोंनिया फुंनिफ्राय गोगोमानो नैथि मंगलबार जोबथा हाबाफारि जोंनिया। बे हाबाफारियाव जोंनिया बाथौ 27 जानुवारि मंगलबार 7 रिंगायावनो जोंनिया माइनाव बरायनाय दङ बावगिरि गामि रायजोफोरानो। बेनिफ्राय 8:30 रिंगायाव धोरोमारिफोरखौ जों बिरहोनाय जागोन धोरोम हिसाबै। बेनि उनाव जोंनिया गामि आफादनि आफादगिरियानो बिरहोगोन बेखौ। बेनिफ्राय 9:30 रिंगायाव आर'ज गाबनाय दङ। बेनिफ्राय 10 रिंगायाव रुंसारिफोरनो मान बावनाय। बेखौ जोङो गामियाव जेसेबां माने जा बैसोगोरा सुबुं दङ बे सुबुंफोरखौ जोङो माने मान बावनाय मोनसे हाबाफारि लायो। जे बैसोगोरा 60निफ्राय सायाव जेसेबां दङ बिथांमोनखौ जोङो मान बावगोन गाबोनो। बेबायदिनो आरो जोंनिया मोनाबिलि समाव डेन्स कम्पिटिसन दङ। बिनिफ्राय आलारि बावनाय, बिनि आगोलनो जोंहा आलारि फोजोंनाय हाबाफारि दङ। माने 1000 आलारि फोजोंनाय जे हाबाफारि दङ बे हाबाफारियावबो जोङो गाबोनो बेबायदिनो दा आङो हांख्रायगोन नोंथांमोननि गेजेरजों जे गासै जोंनि धोरोमारि सुबुंफोरा जोंनि धोरोमखौ सिबिनो थाखाय बयबो गाजा गोमजायै खालामगोन होननानै आसा फारियो। बाथौ फोरबोनि खोब गुवारै बुंनो हायाबाबो जोंनि जिहेथु जातिनि जोंहा बे धोरोमजों लोब्बा दङ, बेखायनो बेखौ बे बाथौ धोरोमखौ फालिनो थाखाय खोब गाजा गोमजायै फालिनो हायाबाबो
एसे जोंनि जिथु गामि दखर हिसाबै साहा सालमारा आरो गवालबिल गामिनि रायजो राजाफोरानो जोंफोर बेखौ खुंनो नाजादों। सानबैसेनि हाबाफारि? बेयाव सानथामनि हाबाफारि लानाय जादों। मैया गथ'फोरनि गेलेनाय थांबाय। दिनै जोंनि पद्मानन्द प्राइमारियाव थानाय 8खान गामिनि आर'ज ग्रुपखौ थारमाने जोंफोरो मा बावनो लादो माने इसोरनो मान बावगोन आरो आर'ज एखे लोगोयैनो माने खेबसेनो आर'ज खनगासिनो दङ। आरो गाबोनो एसे गथ'फोरनि मोसानाय रंजानाय माने हेरि लानाय जादों। आरो गाबोन आलासि दङ, बै आलासिजों आरो जोंनि बेखिनिखौ गुवारै जोंनि स्थायि माने सेक्रेटारिया बेखौ गुवारै बिजिरना बुंगोन। दा गोदो गोदाय माने गोदोनिफ्रायनो जोंफोरो एसे नाजाबाय थादोंमोन। नाजानो इयाव देग्लाय जोंफोरा 5 बोसोर जाबाय। 5 बोसोराव देग्लाय बे कारणे जोंफोरो खाथि खालानि जोंनि बेन्दोआव थानाय आर'ज ग्रुपखौ लिंनानै आर'ज खननो लाबोनाय जादों। दा इयाव एखेलगे खनगासिनो दङ। आरो बे माबायाव जानाय लोंनायबो बेबस्था दङ। आरो बेखौ जोंफोरनि धोरोमखौ दावगाहोनो कारणे बा जोंफोर एसे गालाय गुजाय जानायखाय थेर बेथेर जानायखाय माने गोसोफोरा माने ज' जाथों होननानैनो बेखौ नाजानाय जादों। बे खेबब्रै जालांनायनिसाय बे खेबसेखौ आं बांसिन गोजोननाय मोन्दों। माने गावखौनो गोसो गोरबोनिफ्राय खोब माने सान्थि मोन्दों। आरो बे जाफुंनायाव रायजो राजानि जिथु हेफाजाब खस्थ' दुखु बेखौ नागारनाबाबो न' बां गारनाबाबो बेयावनो एखे खामानि मावनायाव नाजाबाय थादों।